Karena beयाव iPhone साइफोरबो मोनजोबो Sound दिसिना देलायग्रा मुवाफोरबो जागोन बायनो फुरफुरा मार्केटआ गिदिरखा आरोना नायनानै ला नैबे सेन्देल दखान जाहैदों 20%. ओमफ्राय नै लेडिसफोरनिबो दङ माबाफोरा सेन्देल टाउन गेजेराव फैबाय लखिमपुर टाउन गेजेराव बिदिबा नायदो लोगोफोर फाइनालि लोगोफोर जों गेजेराव फैबाय दायो बेनो जाबाय लखिमपुर मेन टाउन नायना लादो लोगोफोर आंना दखानफोरा नै फुरा इसे फिटिंखाजोबोखा आरोना बियो सिबबारि खाथि जायो सिबबारिनिफ्राय सिदायै फैनानै आखिथिं जायो आरोना मा हानाय हानो नागिरदोंलाय ना दारि सारि हानो नागिरदों हा हानायसो हागोन फुजानि टाउनाव जोङो मिथा पान जानो नागिरदों ओमफ्राय जोंहा नै आदा फाखोलाव सफैबाय जोंजोंनो लोगोसे माने शपिं खालामफानो आरोना फुजानि ओमफ्राय आरो जोंहा जानै साफै राइडार दङ मा खबर फुजानि मोजां ओरैनो हिसि बायगोन बाया फुजानि बायगोन बायथ'वाखै बायगोन र' बायनायनि एसे सम नांगौ टाइमाथ' बारा गैला दिनै खय थारिख मोनलाय 27 गैथारला मिथा पान जाखांबाय दायो जोङो ओमफ्राय एसे गुरायनोसै आरो लोगोसेनो साब्रैजों बारा मानसि जागोन टाउनाव खालि दिनै बाजार नङा दिनै मा बारमोनलाय मंगलबार समबार आरो सुक्रुबाराव बाजार जायो लखिमपुर टाउना पारा बेयावबो मोजां मोनो बे जोंखौ आरो नै सेन्देल दखान बिजा मार्केट जाहैदों गस्लानि फुरा र' आं एसे उनाव हाबगासिनो दं बिजाबो दखाना हाबफैबाय ओरैनो आरोना बेयावनो लादोंमोन आं मबाइलखौ सिगां नै दा जिजों आं भिडिअ शुट खालामगासिनो दं बे मबाइलखौ आं बेयावनो लादों आरोना बेयाव आइफन साइफोरबो मोनजोबो फैनो हागोन लोगोफोर लखिमपुराव बेनो एसे माने मोजां जानानै दं दा मबाइल दखाना दं माथो गिदिर अब्लाबो बेयाव बांसिन मोनो आरोना दायो नै जा आरो मार्केट दंबावो सिङाव फुरा जोंनि राभा बर'फ्राबो बायफैयो बेफोरावनो माने बाहेरावब्ला माने खालि मोनो आरोना ओमफ्राय मार्केट सिङाव हाबफैब्ला देंजार नुखायो आरोना बिराद देंजार माने बिराद मोजां नुखायो आरोना देलायग्रा मुवाफोरबो बिराद मोनोलै हिनजावफोरनि बेयाव मोनजोबथारो सोरबाफोर खाथि खालानि जोंनि लखिमपुरनि लोगोफोरा फैनो हागोन बायनो बेफोरावनो मोनजोबो आरोना आइसे ना आइगोसे কি পাওয়া যায় এনে বঢ়িয়া ঠিক আছে হোলসেল মানে না এনে কিবা কি বুক পাব এনে সব বুক স্যার হাল খবর আছে না দাদা আছে না কেনেকুৱা ৰেট দিবলা পূজাটো অলপ ৰেটগুলো বাঢ়াই দিছে না হয় নেকি অলপ ডিছকাউণ্ট দি দিছে না ঠিক আছে দে ओके नै बेयाव राभा बर'बो बायफैयो नायनानै ला लोगोफोर माने मबाइल मार्केट गोदान खुलिबावबाय माने ओमफ्राय नै बिजा फारसेयाथ' बिजा दंखायो बाहेरावब्ला एसे लांदां मोनो आरोना ओमफ्राय सिं हाबब्लाथ' बिराद मोजां नाङो ओमफ्राय नै आं जा हाबलायसिगोन दायो बे बेलेग जालायबाय दखान दंजोबो लेडिसर kan nagiyat jensor asna nai jens leaders na video vlog video mana ase ene pujar ki hal kabar asna nai ase na ঠিক আছে এনে তো পূজার পুরা রেট বানাই দিছে না ডিসকাউন্ট আছে নাই ডিসকাউন্ট আছে না ঠিক আছে দে পুরা मोननो हागोन लोगोफोर पुरा मार्केटआ गिदिरखा आरोना नायनानै ला नैबे सेन्देल दखान जाहैदों दादा पुजार की माल उठासे ना नाय रेट केटा केनेको एने डिसकाउन्ट আছে ना नाय ओमफ्राय नै लेडिसफोरनिबो दङ आरो जेन्ट्सफोरनिबो दङ नायनानै ला लेडिसफोरनि माबाफोरा सेन्देलफोरा माबादे एडजास्ट खालामनानै होनो हायाखै जादों अब्लाबो नोंसोरो एसे नायनानै एडजास्ट खालामलायदो माबादे नांदों ओरैनो माने मार्केटफोरखौ नायनानै
मोजां नांगोन नाङाखै नै आदामोन होनगासिनो दं इयाव फैयोब्ला माने डिसकाउन्ट मोनगोन प्रिन्टिं माने इयाव फटक सटक बानायो आरो नाथाय लग फैदो अपसन টাইপ প্রিন্টিং হ'ব তাৰপিছত চকিব ফটো দি ডিজাইন দি প্ৰিন্টিং হ'ব স্কুল প্ৰিন্টিং টি-চাৰ্টৰ প্ৰিন্টিং হয় টি-চাৰ্ট আছে ঠিক আছে ना नै नानाला लोगोफोर सोरबाफोर गिफ्ट होगोन बा माबा होगोनबा आरोना हाबा हुखायाव लांफैनो हासै नै बेयावबो मा साइडआव जायो बेयो मिथिबोखाबना माने बियो माने हाइ रड लायनो बियो माने बाजारनि मेन टाउननि बिजा ओरै आगदाखौ ओरै हाबोब्लानो मोनजोबखायो आरोना मार्केट सिङाव हाबोखा डाइरेक्टलि सिबबारि मोनैनि सिगां ओरैनोथ' लकेलाव मिथिखाजोबो जोंनि माने एसे सोंला सोंथि खालामनानै हाबनो हागोन आरो बेयाव माने हाबानि गिफ्ट सिफ्ट नांगौब्ला नै इयावबो लांफैनो हागोन जे गारिबो ঠিক আছে माने लकेलफोरखौ नायना माबोरै नांखो आरो लोगोसे खाथि खालानि लोगोफोरा नायनानै शपिं खालामनो गोसो जागोन जायाखै माने गस्ला दखान मोजां जोंनि दखान देखायनायखौ नुनानै आरो गोजाननि लोगो नोंथांमोना नायनानै माबोरै नांखो जोंनि लकेल टाउनखौ दिनैनि भिडिअ एसेनोसै जासिगोन ओमफ्राय नै जों एसे जादों आरो थांनोसै बिदिनो सोरबाफोर गोदानबा आंनि सिगां साबसक्राइब खालामनानै जाहाथे गोदान जादोंब्ला डाइरेक्ट ना माने लोगोफोर बिदिबा बाय एसे माबा होनगोन आं Lahat nih, badai mah, pagkat diray may na, nagsamon na di kahit na kayo nito dyan. Bye, kasi na dyan. Ang res mo na net siya, nakasino. Bye, bye, day. Bidiba lagi ba? Bye bye. Enjoy. Stay safe.